Komenआव खोन्थाहर बेखौ मा हाग्रा बुङो जोंनिथिं हलंगा हाग्रा होननानै बुङो बेखौ। हेल' गाइस, दायो फैलायबाय दुब्लियाव दसे हाग्रा फुनो न'नि दुब्लियाव बेलासिनि न'आव ओरैनो थास्लायस्लाय हाग्रा फुनोसै। दायो नोंथांमोना हाग्रा फुनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आं हाग्राखौ फुनोसै। हाग्राया बिराद जादों बे दुब्लियाव। मा हाग्रा होनना बुङो नोंथांमोननो खोन्थागोन आं दायो र'। नोंथांमोननिथिं बे हाग्रानि नामखौ मा नाम बुङो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव। नै ओरैबायदि माइ बायदि जादों, बारा गैया गेसें आरो, अब्लाबो फुना होबाला मोजां जायो। कमेन्टआव खोन्थाहर बेखौ मा हाग्रा बुङो जोंनिथिं हलंगा हाग्रा होननानै बुङो बेखौ। आरो इदि जोंखौ बारा गैया गेसेंसो, अब्लाबो फुना होनोसै। मुलि होनानै दाखालि फुथारबाय। ओरैबायदि स्पिड फुदों आं, दब्लायसे हाबाय हारसिंनो। बिथिं फायबाय थाब्ला नोङो, आं बिथिं खाथि जानो नै एफा बुरजा जादों। बापरे, माइयाबो ओरैबायदि मोजां जाखाबाय, हाग्राजों लोगोसे माइयाबो तामाम जाखादो। नै दसे फुबानो मुथासे मोनखायो। बेयाव रानहाबना थाथोंसै, मेंबाय। लाइक खालामना हो, कमेन्ट खालामना हो भिडिअखौ जाय नायदो। न'आव ओरैनो थास्लायस्लाय जेबो खामानि गैयैखाय दुब्लियाव फैदो हाग्रा फुनो। ओरैनो थाबाय थानानै मा जानो, दसे दुब्लियावबो फैनांगौ। दसे दुब्लियाव फैनानै हाग्राफोरखौ फुनांगौ। नुवाखै नामा? नोंथांखौ देखायनाय र' हाग्रा फुनायनिखौ। सोरखौबासो सानगोन नङाबा। नै खेनसेयावनो एफा बुरजा मेंलायलायो। बेलेग हाग्रा गैया, खालि बेल' माइ बायदि हाग्रायाल'। नैबे माइ बायदि हाग्राया। आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा। मेथाइबो खनदोलै आं। आं जाबाय दानि जुगनि
Abad mau gera mau tisengera bifang laifang sari-sari dubli bariau mai genja lagau दिनैनि थाखाय जाथ'सिगोन नोंथांमोना आंनि आबाद मावनायखौ मोजां मोनदोंबा कमेन्टआव फोरमायहरदो थ' नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय टाटा